Hello everyone, नै दिनैहाय आङो मोनसे बिराद एन्टिक भिडिअ लानानै फैदों आरोना माने एकदम फुराना जोंनि बर'नि न'आव दानाय आरोना गोदोनि 90sनि ओमफ्रायो खिथानोसै आङो दायो फार्स्टआवनो आर'नाइखौ खिथानोसै आरोना टाइम वेस्ट खालामालासिनो बे जाहैबाय आर'नाइ लरेन्स होफादेरजोबनाय आरोना नै नुयो ओमफ्राय बिदि माबायाव नुनो नागिरा एकदम बरियाखा जासाइस नुयो नै बेवहाय दिनै बिमाया माने गोदोना नायखेदों आरोना ओमफ्राय बेवहाय मा होनोमोनलाय माबादों आङो गोदोनानि बे ओरै होग्रा दंमोन खनसे जाखांखाबाय बेबायदिनो ओमफ्राय बेवहाय होनो होननानै हानदोंमोन आरो ओमफ्राय दाना बे बाक्सखौ मोनबाय आङो ओमफ्राय नोंसिनो खिथानो होननानै माबाया बेखौ मा आगर होनो नैबेबो बरियाखा पास फैसा आगरनो बे दख'नायाव उल्थायनानैसो दङ बिराद मोजां नुयो नै बिराद मोजांखा आगरा उल्थायनानैसो दं नालाय नै आगरा माबा आनार खुलि होनदां मा आगर होनो दा बिमायाबो गोसोआव गैलानो नोंसोर खिथाहरबानो जाबाय बिमाया बिराद दख'ना दायोमोन जोंना लोगोफोर बिराद दानि ट्रेन्डिंथारना बेयो जिङाव लानाय नै ओमफ्राय बिनि आगराबो बेनोखा बेना आगरा उल्थायखायाखैना बेनोखा नै ओमफ्राय नोंसोर खिथाहरबानो जाबाय आरोना सिनायदोंबा आगरखौ नै गबसब आगर गबसब मावजि आफा आगर होनो गबसबखौनो मावजि आफा बाथि गंनै सिम्पोल थान्दा बेहाय एसे सिनायखायो बिदिखौथ' जेनेबा आगर गुबै ओमफ्राय नै बेहा लाब आगर बिराद सिम्पोलथार आरोना बे जिङावल' नालाय बे आगरावल' लाब आगर लाब जोबखा नालाय बिदिखौ बिराद गाननाय नुयो आं मानसिफोरखौ ओमफ्राय दावराइ मोख्रेब आगर नामा आगरखौ आं मिथिला नै लरेन्सनि जिङाव खिथाहर नोंसोर दे आगरखौ ओमफ्राय बेजोंहाय सेक गाननो होननानै बिबाय आं बिमानाव नै जोमग्राया बिराद मोजांथार बेयो नै जों सिबखानाय माख्रि आगर आगर गुबै दावराइ मोख्रेब आगर गुबै खालि आगर गुबै बांसिन बिनि आगरा मोनथियानो आंथ' सानजाब बायदि मोनबाय दलर आगर नङा ओमफ्राय नोंसोर खिथाहरदो मा आगर बिहामजोनो दोनदों मालाय बिहामजोनो फिसासाथार दख'नाया गावहा हायथु नालाय फिसा फिसाथारमोन गावनिफ्राय फिसासिनमोन आगर गुबै लास नङा नै मोनथामानो दंबावो बिराद मोजां मोनदों आं बेखौबा गरमबाबो आरोना नै मा आगर होनो बेखौ बावजोब्बायहां आगरखौनो फाहार आगरनो बरियाखा फाहार लानाय जिङाव फाहार गेजेराव ससे फाहार बेंखावनाय लाव बेगर नामा बरियाखा बेबो जिङावल' लानाय लाव बेगर आगरनि बरियाखा लास्ट आंनि फेभरेट माने आं बिराद फसायदों बे कालारजों ओमफ्राय माबाजों बिराद मोजांखा ओमफ्राय नै मबाइलाव बोरैबासो नुदों बरियाखा बेवहाय मा दंदेरो एसे पार्पल माबा माबि आगर खांख्रिखलानि ओमफ्राय बेवहाय नुनो नागिराखै बोरैबा मबाइला फ्रन्टजों नालाय ओंखायनो बारा मोजां नुवाखै खिन्थु बरियाखा बेनोसै लोगोफोर दख'नाया सब दाग्राया नै गोदोना नायखेनानैसो दं गोदोनायानो जाया नै आं फिसाफोर देनां बिहामजोफोर नायथों आं देखायनो रोंला होननानै दोनखादों बे बुस्थुखौ ओमफ्राय बाक्सुखौनो रावनोबो खेवनानै देखाया आरो ओमफ्य थालायाबो नै माराम गलांनानै दं मारामखा थैखागोन ओरैनो गानलाबायो गैयै बायदि गांसेखौल' गानो रागा जोंजायो ओमफ्राय जोंजों गाननो हाला बेलाय नै काश्मिरिबाथाय गाननो हाला बिराद मोजां नुदों गोदोनि बेखौ काश्मिरि जोब बियो बे गरमथारना काश्मिरि सब आरो लरेसल'मोन ना गोदोनि दिनाव उनथिंजाय सब बेलेग नुजोबो नै उनथिंबाथाय साइसिन नुजोबो केमेराया दहाय फ्रन्टजोंमोन नालाय ओमफ्राय आङो बिमाखौ बुरखायनानै बे दख'नाखौ लाजोब्बाय आरोना स' बाय बाय
हेलौ नै आं दै जोमग्रा लानानै फैबावबाय गोदोनि ओमफ्राय नोंसोर केमेरा कुवालिटियाव थांनाङा आरोना नै दिन्थिलांसै आङो आगरखौथ' मिन्थिखाया नालाय नोंसोर खिथाहरदो दलर आगर जागोन खोमा आगरा दलर नालाय बिराद थान्दाथार आरो बेयो जोमग्राया आं फुरना खिथालादे लोगोफोरनो बिदि ओमफ्राय आगरा बिदि दलर आगरा दलर दलर नालाय दलर होनबाय आं नै बिदि आगरा ओमफ्राय गेजेराव लाखावनाय दं आरो नै बिदि बेजों एखेखौनो आं गांसे लाखाबाय जोमखादों आं बैसागुआव ओमफ्राय नै गासिबो आगरा दलरजोब आं हालासो मा आगर होनो नै बिदिजोब आगरा बेबो बेनो आगरा नै बेयो बिदि दानाय नैबा हाजो आगर खोमा नै हाजो बायदि नालाय ना हाजो आगर जाखागोन बे बिराद फिसा फिसा गाहा मानसिया फिसामोन नालाय बेनो आगरा बिदि मा साइसथार नै बेहा आगरा बिराद साइस बाजैनि जागोन जोंहा बाजै फैबाथाय दनराजनि हिन्जावनि हौवानि जागोन बे आं मिन्थिखाबाय बे मानि जोमग्रा आगराबो बेनाबो बिदिनो एसे आगरखौ नायनो लुगैयो सोरबा दख'ना दाग्राफ्रा फसायबाथाय बिदि दागोन साननानै नै ओंखायनो देखायबाय आं बै दहायनि एक्स होननाया बेनि जोमग्रा जागोन दा बेयो जायफोरा दख'नानि भिडिअखौ नायाखै नायदो जोमग्राया बेना बरिया नैबेबो आगरा नै ओमफ्राय आयु ससमा बायदिथार आगरा बेना कालारा नैबेबो बिराद मोजां आगरा नैबेना बिदिनो लाभ आगर दट आगर आंजों बिदिखौ नोगोर मोजां मोनोमोनदां खालि बिदिल' दायोमोन नै बेयो खना सारि खना आगर नैबे जाहैबाय दिंखिया माबा हाजो आगर दां बरियाखा गैया बेना आगरा बेना रावबो दानो रोंना रोङा सोरबा कमेन्टआव खोन्थाहरदों दानियाव बिदि ओंखारफिनलायबाय लोगोफोर इन्दि जोमग्रा बिदिखौ फसायनानै दंमोन मारै होनदों रासो दोंसेयाव रासो गुदुं मोनसेयाव दोंसे राननाय हेबनानै दानाय बिराद मोजां गब्लंजोब ख्रि ख्रि जोमनो बार हाबो बेयो मोजां नुहुरजोबोना नै दा ओंखारफिनबायना बिदियानो गोदोनियानो ओंखारफिनजोब्बाय नै आखाइजों बिजों सुनायसो लोगोफोर बियो गल गल ओरैनो आं सुलाबायनायसो जोंहाबो गोदो ख्रिस्टियानसोमोन नै ओमफ्राय नैबेनोसै आरो दख'नाफ्राव नै फारौ मेगन होनोदां बेखौ आगरा ओमफ्राय नैबे बिराद मोजां दख'नाया थान्दानो आदा खिदा दालाबायनोसै मायदि बेनोसै